Good morning everyone. बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। स' गाइस आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाहैबाय एसे सिगांनिनो भिडिअ, सिगाङाव जालांखांनाय 2023 मायथाइनि बैसागु 1 नं हलमागाव जानाय बैसागुनि भिडिअसो बियो। स' बिराद गोबावसैमोन, ओमफ्राय आं हगारनो नङैनो बावनानै थादों आरो ओमफ्राय कन्टेन्टबो गैखाया। स' बेखौनो दिनै हगारसै होननानै आं नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय आरो। स' बिराद गोबावसैबो आं बे इउटिउब चेनेलाव भिडिअ लाबोया। स' आसा खालामो नोंथांमोना बयबो नायगोन, जोबजासे नायगोन आरो साबस्क्राइब खालामना होगोन, फेसनखौ जौगानायाव मदद खालामगोन। आरो दिनैसिम जाय दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अननानै बयबो साबस्क्राइब खालामना होदो। प्रेस दा बेल आइकन। बेयो बैसागुनि भिडिअ, उन्दै गथ'साफोरनि मोसानाय बिराद मोजां मोसायो। स' नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामदाबाव, शेयार खालामदाबाव। स' साबस्क्राइब आरो प्रेस दा खामनि गोमनायजों सिफुंनि रिंनायजों बर'नि गामियाव गोमसारलायबाय। हाय आय' सेंग्रानि सेंग्रा सिख्लानि सिख्ला बोराय बेन्थ' बयबो रंजालायबाय। खामनि गोमनायजों सिफुंनि रिंनायजों बर'नि गामियाव गोमसारलायबाय। हाय आय' सेंग्रानि सेंग्रा सिख्लानि सिख्ला बोराय बेन्थ' बयबो रंजालायबाय। सिख्लानि सिख्ला बोराय बेन्थ' बयबो रंजालायबाय। फोरमायखादे हाय लोगोफोर बे समखौ मोनबाय थाया। खामनि गोमनायजों सिफुंनि रिंनायजों बर'नि गामियाव गोमसारलायबाय। हाय आय' स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? अननानै बयबो कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो, लाइक खालामदो आरो माबायदि भिडिअ नांगौ आं लाबोबावगोन।